नै न'आव मानसि दंना गैया जाखो? रावबो गैयादां सिसो माथो। आइफोर आफाफोर हासुदै फैनानै गाबु खावलाबाय थागोन सान्दुं गोसाबालाय मालाय उन्दुना रेस्ट लानायाव। नै फिसा थाइसे थाइनैफोर दंबा हरदो, थाइसे थाइनै गैयाबा माइरंखौनो मुथासे हरदो फिसा। ओंखाम मोनजायैयानो साननै जाबाय फिसा, मा खालामना मा जाना थानो। हाला आं सामफ्रामबो मानसि मोजाङानो फैखाया, खाना खुजा लेंना लेंगि खालि बिबायारिल' फैयो फुंनिफ्रायनो। सोर साबसिन अक्ट'बाय थानांगौ जाखो आंलाय। ओंखाम मोनजायाखै आंहा माथो नांजादों बेखार। थां मावना जानो अलसिया, आंनोसो रायलायबाय थानो सम गैया। थां दे फिसा, गैयाबालाय आंलाय माथो खालामबावनो। थांसां फिसा बिदिबालाय, बे लामायाव जिरायनानै थाहैनोसां। सोरबाफोर हरनोबा गरसे गरनैफोर होलांगोनदां। थादो फिसा, आंलाय मा दुखुथिया। बिबायारियालाय बिदिनोखासै, दिनै ओंखाम मोनजायो गाबोन दै मोनलोङो रानथाब खुनथाब। खाफालानो बिदिनो। गोदोबा बै समाव माबा मोनसे पापफोर मावदोंमोन खोमा, ओंखायनो बिदि दुखु खस्थ' सहायनांबाय आं फिसा। थांसां बिदिबा फिसा दे। ओंखामबो उखैबाय, सान्दुंबो गोसा, दैबो गांबाय। बबेबा सायायाव बावनो दसे जिरायनानै रेस्ट लाथ'नोसां। बावनो दसे उन्दुलांथ'नोसां।